नोङो बेफोरबायदि गाज्रि खामानियाव थांनाय बेसेबां बोसोर जाखो बेसेबां गोबाव जाखो बिजों रिलेसन थानानैहाय 6 मास बायदि जाबाय हा 6 मास बायदि जाबाय नों हाबा जादों बिजों हाबा जादोंना जायाखै ओरैबायदि जायाखै हा जायाखै ओमफ्राय बे सासेयालाय बर' हौवायालाय आं बेखौ मिन्थिया बिनि लोगोसो नों बिजों हाबा जागोन ना जायामोन हाबा लागौमोन दिनै मुस्लिम आरो बर'जों हाबा जालायनो मोना नों बेखौ मिथिगोन ना मिथिया हा नोंनि न'खराव नों खोन्थाहरोब्ला बेखौ दा ससियेल मिडियायाव हगारोबा माबायदि मोनगोन ड्राग्स जानाय बेसेबां गोबाव जाखो नोङो ड्राग्स जाला आं सिगांसो जादोंमोन नागारनानै 3 month 4 month बायदि जाबाय जायाखै ओमफ्राय गान्जायालाय गान्जाबो सोबा जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया जौ लोङियाथ' बोसोर जाबाय जौ बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर दङ साबेसेसो दङ बबे एरियानि नोंबायदि जों जेरैबायदि गाज्रि खामानि मावो बेफोरबायदि सोर साबेसे दङ आं सिनाया जेबो हा आं सिनाया কি বস্তু এইটো এইটো গাঁজা খায় এইটো এনে হোমেদি এইটো টানে হা গাঁজা খায় এইটো গাঞ্জা খায় আচ্ছা দৈও খায় গাঞ্জাও খায় গাঞ্জাও খায় ও গাঁজা কেতিয়াবা খায় গাঞ্জা কি কুইণ্টেল বিক্ৰী কৰিছে লৈ আহে ডোঙেৰ পাৰৰ ক'ৰ পৰা লৈ আহে এই ডোঙেৰ পাৰ চাদু মেইন নামটো কি নাম আছিলে সাধু ফোন নাম্বাৰটো আছে না নাই ফোন নাম্বাৰ নহয় এই মোবাইল নাই ডাইৰেক্ট যাই আচ্ছা ঠিক আছে नोंथांमोना भिडिअखौ नुखांबाय जानांगौ जोंनि बर' सिख्लाफोरा मा जाजोबखो आरो माखासे जोंनि बर' सिख्लाफोरा मुस्लिमफोरजों माबोरै रिलेसनाव थानानै बेबायदि खालामनो हाखो आसरित दा बिसोरखौ हमनायखायसो बिसोरखौ मिथिबाय नाथाय बेफोरबायदिनो गोबां जोंनि माखासे बर' सिख्लाफोरा बेबायदि खामानियाव लोब्बा दङ दा बिसोरखौ हमदों मोजां जादों आरोबाव हमबावनांगौ आरो जोंबो बे गुवाहाटियाव हमगासिनो दङ आरो ओजोंबो गोबां गौथुमनि आफादनि हमगासिनो दङ जोबोर मोजां खामानि जादों दा बिदिनो साफा हमाबाथाय जोंनि इयुना मा जालांगोन दा दिनै बे जादों सोरनिबा गाबोन सोरनिबा फिसाजोआ जागोन थामनिया सोरनिबा बिनानावा जागोन बेबायदिनो जाबाय थागोन दा बेनिखायनो जों बिसोरखौ हमजोबनांगौ आरो लोगोसे बिसोरखौ जों हायोबाथाय पुलिसनो हरजोबनांगौ कनसिडार गैया डाइरेक्ट पुलिसनो हरजोबखानांगौ पुलिसनो हरबासो बिसोर सास्ति मोनगोन बा साजाखौ मोनगोन अब्लासो बुजिगोन आरो बिमा बिफायाबो बिसोरखौ सामलायनो हागोन आरो माखासेफोरनि बिमा बिफाखौ मा बुंनो गावसिनि फिसाजोफोरखौ हगारनानै होयो आरो फिसाजोफोरा गुबुन रायजोफोराव खामानि मावनो थांनानै बा गुबुन रायजोल' नङा दा बे आसामनि खोथाखौनो नायदो नै जोंनि बे आसामनि गोबां टाउन सहरफोराव थाहैनानै मा खामानि मावगासिनो दं नै रुम सिङाव मा खामानि मावगासिनो दङ नुवाखै होनबा लोगोफोर दा बे जाय हमदों बिथांमोनखौ जोङो साबायखर बावनांगोन बिथांमोनानो जाहैबाय एक्स ndfb फराम लोगोसे बनसु ndfb आफादनि माखासे सेंग्राफोर आरो लोगोसे जिसुआ समफ्रामारि बिथांनि हान्जा गोबां साबायखर बावनांगोन बिथांमोनखौ आरो बिथांमोना बेबायदिनो हमबाय थागोन होननानै बुंदों आरो सोरखारनिफ्रायबो मदद बिदों लोगोसे रायजो राजाफोरनिफ्रायबो मदद बिदों जाहाथे बिथांमोना बिदि हमनायाव आरो ड्राग्सफोरनि बेरेखा सिग्रोमनायाव बा गान्जाफोरनि बेरेखा सिग्रोमनायाव जौ लोंनायफोरनि सायाव सिग्रोमनायाव गोबां मदद होजानो लुगैदों दा बेनिखायनो जायफोरा बिदिखौ मिथिगौ बिथांमोननो खोन्थाहरबानो जाबाय बिथांमोना बिनि सायाव एक्सन लागोन आरो बिनि सायाव सिग्रोमबाय थागोन बेखौ बुंखादों बिथांमोनानो मिडियाफोरनि सिगाङाव आरो बिथांमोना बुंनाय बायदिब्ला बिथांमोना सरकारजोंबो सावरायगोन बिनि सायाव बे बाथ्राखौ बुंदोंमोन जोंहा जिसुआ समफ्रामारि बिथाङा बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ माखासे मिडियाफोराव आरो बे भिडिअखौबो गोबां मिडियाफोराव नुखाबाय जानांगौ दा बाथ्राया बेसोदि जोंनि माखासे बर' सिख्लाफोरा मा जागासिनो दङ दा नैबे हमजानाय सिख्ला बिनि मुंखौबो आं बुंनो साना आरो बिनि मोखांखौबो आं देखायखायाखै बे सिख्लाया मुस्लिमजों जुलि जानो नागिरदोंमोन अदेबानि मुस्लिम सेंग्राजों जमा थागासिनो दंमोन आसरित ओरैबायदि आसरित माबायदि दा बेनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो जुदि माबा मोनसे बुंनो सानोबा नैबे कमेन्ट बक्स दं नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय आंथ' बेखौनो बुंनो सानो बङाइगावल' नङा चिरांल' नङा क'क्राझारल' नङा जोंनि बे आसामनि गोबां जिल्लाफोर दङ बर' गामिफोर थानाय गोबां जिल्लाफोर दङ आरो गुवाहाटि मा बुंनो गुवाहाटिनिखौ जोंहा एक्स ndfb आफादा गोख्रों नोजोर लाखिगासिनो दङ लोगोसे बिथांमोना खौरां मोनबानो हमखायो दा बिदिनो गोबां जायगायावबो जोंनि एक्स ndfb फराम दङ बिथांमोनाबो बेखौ हमनांगौ आं बेखौनो खावलायो जेरावखि जाया मानो हमनांगौ आरो लोगोसे बांद्रायबाथाय पुलिसनो हरनांगौ आरो जायबा बे ड्राग्स फालांगिरि खालामग्रा बिसोरखौथ' पुलिसनो हरखानांगौआनो आरो लोगोसे जायबा देहा फालांगिरि खालामग्रा बिसोरखौ पुलिसनो हरनांगौ जाहाथे इयुननि लाइफखौ बुजियो
आरो जाहाथे बिसोरनि बिमा बिफायाबो बिसोरनि फिसाजोखौ साबधान लाखिनो हायो। गोबां बेबायदिनो बिमा बिफा दङ गाव गावनि गथ' गथायखौ सामलाया हगारनानै होयो। दा बेखौनो आं बुंबाय। अब्ला लोगोफोर माबा मोनसे बुंनो सानोबा नैबे कमेन्ट बक्सआव फोरमायबानो जाबाय आरो जायफोरा भिडिअखौ मोजां मोनदों लाइक खालामबानो जाबाय आरो जुदि चेनेलाव गोदान फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे नोंथांमोना शेयार खालामनो गोसो नोंथांमोननि लोगोफोरनो शेयार खालामनो हायो बे भिडिअखौ। गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि। नोङो बेफोरबायदि गाज्रि खामानियाव थांनाय बेसेबां बोसोर जाखो बेसेबां गोबाव जाखो? बिजों रिलेसन थानानैहाय 6 मास बायदि जाबाय। हा 6 मास बायदि जाबाय जों। नों हाबा जादों बेजों हाबा जादोंना जायाखै ओरैबायदि? जायाखै। हा जायाखै। ओमफ्राय बे सासेयालाय बर' हौवायालाय? आं बेखौ मिथिया बिनि लोगोसो। नों बेजों हाबा जागोन ना जायामोन? हाबा लागौमोन। दिनै मुस्लिम आरो बर'जों हाबा जालायनो मोना नों बेखौ मिथिगोन ना मिथिया? हा नोंनि न'खराव नों खोन्थाहरोब्ला बेखौ दा ससियेल मिडियायाव हगारोबा माबायदि मोनगोन? ड्राग्स जानाय बेसेबां गोबाव जाखो नोङो? ड्राग्स जाला आं सिगांसो जादोंमोन नागारनानै 3 मान्थ 4 मान्थ बायदि जाबाय जानाया। जायाखै। ओमफ्राय गान्जायालाय? गान्जाबो सोबा। जौआ बेसेबां गोबाव जाखो जौ लोंनाया? जौ लोङियाथ' बोसोर जाबाय जौ। बिदि गाज्रि खामानि मावनाया सोर दङ? साबेसेसो दङ बबे एरियानि? जों जेरैबायदि गाज्रि खामानि मावो बेफोरबायदि सोर साबेसे दङ? आं सिनाया सोरजों थायो आं सिनाया जेबो। हा आं सिनाया। सिनाया।